बोरैबा बारा जादों ना मादों आंबो सानस्लाबनो हायासै बेखौ ओमफ्राय गाव आंनि माबा गाज्रि खामानि खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि बिएम सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो खेबसेबाव फिनै नोंथांमोनखौ जोंनि नैबे भिडिअ'आव बरायनाय थाबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाब जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर दिनै जोंनि स्टुडिअ'आवहाय सासे ब्रादार दंफैयो बेनो जाबाय समर बसुमतारी बेनि हाबा जानाया 6 मान्थल' जादोंमोन नङा होमबा बेहा गोबां खैफोदाव गोग्लैना दं दायो बिसोरहा 6 मान्थ बारा गोबाव जायाखै लकडाउननि गेजेरावनो होनजायो नङा होमबा लकडाउननि गेजेरावनो बिथांनि हाबाया जादोंमोन मोनसे बाथ्रा कि थांनाय समावहाय माने बिसोर सानैनि गेजेराव माने एसे बेले बेजे दावराव दावसि जादोंमोन बे बाथ्राखौ बिथाङा गावनो खोन्थासिगोन आरो सोरबा गावनि हौवाखौ गारनानै गुबुन हौवाखौ लाना खारनाय आरो सोरबा हौवाया गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हाबा जाखानाय हिन्जाव बा सोरबा सिख्लाखौ लानानै खारनाय बेबायदि जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेराव जानानै थांगासिनो दङ जायखौ आङो सल्भ खालामनो नाजादों मिसआन्डारस्टेन्डिंखौ आं बुजिहोनो नाजादों ब्रादार नोंथांनि न'खराव मा जादोंमोन बै समावहाय आंनि न'खराव आं सासे लोगोनि न'खराव आलासि जाहैदोंमोन जाहैनानै फैनायाव 2:00 बाजियाव जोङो न'आव फैबाय फैनानै बिदिनो सानैजों एदावलायदोंसोमोन गाज्रिबो नङामोन उनावहाय आंबो जौ फेनाय जादों आरो एसे लोंदों आंबो लोंनाया एदावलायबाय थानायाव गाव बोरैबा बारा जादों ना मादों आंबो सानस्लाबनो हायासै बेखौ ओमफ्राय गाव आंनि माबा गाज्रि खामानि गाव मावनायाव आं बेखौ फंनैसो सोबाफ्रांनाय जादों बेनि उनाव मा जानानै मा साननानै बियो खारदों आंबो मिथियामोन थांनाय समाव जे आङो न'आवनो उन्दुदों बिनि दख'ना जि जोम लानानै खारनाय समाव आं सिरि मोनाखै जुदि बेखौ मोनोमोनब्ला नुयोमोनब्ला बे मानसिया मोनगौमोन मोननानै बा नोंथाङा बेखौ आरज गाबगौमोन आं माने गोरोन्थि मावदोंमोनबा आरो ना मावफ्लांबाय होननानै आं बुंगौमोन अके बेबायदि आरो ओइदिनखालिनो खारदों आरो ना ओइदिनखालि बे बेसेबां खालार जादोंमोन माने डेटआ ओइदिनखालि बियो अक्ट'बरनि 6 थारिखमोन अक्ट'बरनि 6 थारिखआव ओमफ्राय मोनाबिलि समाव जाथाय जानाय मोनाबिलि 4टा बेलासिनि 4टा टाइमाव बियो ओमफ्राय बेलासि मोनाबिलिनि बेलासि टाइमाव बे समाव नों फेनानै उन्दुदोंमोन आरो ना फेनानै उन्दुदोंमोन स' रायजो राजाफोर नोंथांनि हिन्जावनि मुङा मा नाम बियो बिजुलि बसुमतारी ओमफ्राय ओरैनो नोंथांनि गामिया आंनि गामिया गलदंपारा ओमफ्राय एरियाखौ बुङोब्ला खुंग्रिं गलदंपारा ओमफ्राय डिस्ट्रिक्टआथ' चिरां जाहैबाय गलदंपारा पुलिस स्टेशना मा गोग्लैयो पुलिस स्टेशन जोंना रुनिकाटा गोग्लैयो आरोना पुलिस स्टेशन रुनिकाटा गोग्लैयो ओमफ्राय गामिया जाबाय गलदंपारा ओमफ्राय एरिया जाबाय खुंग्रिं नङा होमबा चिरां खुंग्रिं अके ओमफ्राय नोंथांनि हिन्जावनि मुङा बिजुलि बसुमतारीनि जायगाखौ नोंथांमोना मिथिबाय बेनो जाबाय मा होनोमोनलाय गलदंपारा आरो बिनि गेजेराव खुंग्रिंआ एरिया जाहैबाय चिरां खुंग्रिं नङा होमबा पुलिस स्टेशना जाबाय रुनिकाटा स' नैबे ब्रादारनि हिन्जाव बिजुलि बसुमतारीखौ नोंथांमोना नुदोंब्ला नैबे स्क्रिनाव होनाय सावगारिखौ नोंथांमोना सिनायदोंब्ला अननानै बिथांनो खोन्था बिथाङा माने मा बुंदों आं बिथांनि आथिङाव खुग्लुबनानै आं आरज गाबनोबो रेडि नङा होमबा नोंथाङा बेबायदि बाथ्रा बुंदों नङा होमबा हाबा जानाया 6 दानल' जादों रायजो राजाफोर बाट बिनि गेजेराव दिनैसिम बिथांनि गेजेराव जेबो प्रब्लेम गैयामोन नांलायनाय खमलायनाय गैयामोन बेफोरबायदि बुलायलायनाय गैयामोन बाट बेनो फार्स्ट टाइम नामा नोंसिनियाव बेनो फार्स्ट टाइम आरो 6 अक्ट'बर नैबे 2020 मायथाइनि मास मोनसे जाबाय आरो बारबाय स' बेवहाय बे बिथाङा बुंदों कि बे गावनि हिन्जावखौ खावलायफिनदों आरज गाबज्रिदों जि गोरोन्थि मावबाय बिथाङा जे बिनि थाखाय निमाहा बिदों बाट गोरोन्थिखौ आं नुयोब्ला सानैनियावथ' दंखायो अब्लाबो बांसिन बे ब्रादारनि हिन्जावनियाव दङ मानो होनब्ला आं बुंनि बिथाङा आथोनखौ लानानै बेले बेजे माने खैफोद माने एटेक खालामदोंमोन माने सानाय सुनाय बेफोर माबा मोनसे आरोना बै बानायनाय बेफोरबायदि आथोन गेलेनाय बिदि नङा दै बेलेग धरननि आं बेखौ नोंथांमोननो बुंनो हाला दायो माने बिथाङा बेखौ एटेक खालामदोंमोन आथोननि सायावहाय अके एटेक खालामदोंमोन जुमाय फेनायजों जाबजों थट गैलामोन जानो हागौ आरो ब्रादाराबो बे समाव जुमाय फेदोंमोन
आरो आं बेखौनो बुङो नोंथांखौ जुमाय लोंनायखौ एसे खम खालाम नोंथाङाबो आरो माने नोंथांनि हिन्जावखौबो आङो बुंगोन खावलायगोन बिथाङाबो जुमाय लोंनायखौ एसे खम खालाम बाट आं मोनसे बाथ्रा बेखौनो नोंथाङा जोंनि स्टुडिअ'आव फैनाय हिसाबै आं मोनसे आर'ज गाबज्रिनो सानदों जोंनि स्टुडिअ'आव फैनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथाङा मोनसे बाथ्रा बुंनो फैबाय नोंथाङा आरो मोनसे बाथ्रा दिन्थिफैबाय गावनि महरखौ देखायनानै आं हाबा जाबाय आरो आंहा हिन्जाव दंखायो आरो बे हिसाबै आङो आंनि हिन्जावखौ नांफिनगौ आरो आंनि हिन्जावखौ संसार जानायाव गोनांथि जि गोरोन्थि मावबाय आं बिनि थाखाय निमाहा बियो बे बाथ्राखौ नोंथाङा बेयावहाय बुंनो फैबाय नङा होमबा स' बिनि थाखायनो बे गोबां साबजाथाव आरो बे बिजुलि बसुमतारी आं बेखौ बिनानाव होनोसै बे बिजुलि बसुमतारी बिनानावखौ आङो खावलायो नोंथाङा जाहाथे फैफिनो नैबे समर बसुमतारी ब्रादारजों संसार जाफैयो आलो गोजोनै बिथाङा गावनि दाय मावनायखौ सिमान जाबाय नोंथाङाबो गावनि दाय मावनायखौ सिमान जानांगोन आरो मा संसारा बेबायदि नङा खेबसे नांलायबानो कि खारनाय संसाराव संख्रि बानलु बा जानाय लोंनाय बा माखासे सोमोन्दो लेंनाय माखासे बिथिङावहाय गोबां नांलाय खमलाय जाखायो स' बे बिथिंखौ लानानै नोंथांमोना एसेबाबो टलारेट खालामनो रोंनांगोन बेखौ बुजिनांगोन स' ब्रादारा नोंनि हिन्जावखौ आर'जफोर गाबज्रिनो सानोब्ला आं बेखौ गारनो हाया दा आंथ' नांगौ मानसिखौ आं अराय सम संसार जालांनो नांगौ माने नोंथांनो बुनो थाखाय नांगौ नामा नङा बिदि नङा आंनो संसार जानो थाखायसो नांगौ संसार जानो थाखायसो नांगौ आंहा बेजोंनो अनलायनानै रायजो जा मानि थाखायथो सोबाखो नोंथाङा बै समाव आं दहाय नोंथांनो आं खोन्थाखाबाय माने दुखु होदोंमोन नोंथांखौ एटेक खालामदोंमोन बियो आरो सानाय सुनाय बिथाङा मोनथियाखैमोन नङा होमबा आरो बेनि थाखाय नोंथाङा जुमाय लोंनायजों जाबजों थट गैयिनाव बेयाव बेफोरबायदि खामानि मावबाय आरोना स' नोंथाङा नोंथांनि हिन्जावखौ बैनि थाखाय निमाहा बिहरबाय आरोना आচ্ছা थेंक इउ स' आङो बेवहाय बिजुलि बसुमतारी बिनानावखौ आं बुंगोन खावलायगोन नोंथाङा अननानै फैबानो जाबाय आंबो नोंथांनि सिगाङाव बुंगोन नोंथाङा एबार खेबसेबाव फिनै जुदि दाय गोरोन्थि गैयालासिनो जुदि बुबावब्ला नोंथांनि सायावहाय एक्सन खालामनाय जागोन आरो नङा होमबा नोंथांनि हिन्जावनिफ्राय जुदि कमप्लेन फैफिनोब्ला आरो आं बेखौ बुंगोन बिनानाव नों गिनो नाङा टेनसन लानो नाङा नोंथांनि हौवाया दायो नोंथांखौ नागिरफिनदों आरो रायजो राजानि सिगाङाव मोनसे प्रमिस खालामगोन बे प्रमिसानो जाबाय नोंथांखौ आलो गोजोनै संसार जाहोनो थाखाय नाजागोन आरो बेनि मिनिङा बे नङा कि नोंथाङाबो खामानि मावनाङा स' संसारनि मिनिङा बे कि सानैबो हौवा हिन्जाव खामानि मावनानैसो संसारखौ जानाय गथ' गथाय खांखांनायनि उनाव गथ' गथायखौ बोरैहाय फोरोंनांगौ फेदेरनांगौ बोरैहाय रोंगौथि होनांगौ बिनि दायथ'आ हौवा आरो हिन्जावनि सायावहाय स' नोंथाङा बेखौ समाय लादो आं समाय लायो जायखिया आंनि हिन्जावखौ आं मोनफिनबानो जायो बेनि सिगांनि जा जाथाय जालांदों आं बेखौबो खेमाहा बिगोन मानसिखौ सफैयोबा दा बेनि थाखाय मानसिखौ आंनो नांगौ आरो स' इसेबां गेदेर रायजो राजाफोरनि सिगाङाव समाय लादों आरो बाथ्राखौ बुंदों स' बिनिखायनो नोंथाङा अननानै बे भिडिअखौ नुदोंब्ला फैबानो जाबाय आरो जेसेबां हायो नोंथांमोना नैबे समर बसुमतारी ब्रादारनि जिउनि सोमोन्दै मोनथिबाय 6 मान्थल' जादों मिन्स 6 दान स' बिनि गेजेराव खेबसे नांलायनायाथ' जाखायो सबाबखा खेबसेयाथ' रावनिबो न'खराव दासिमबो रावबो बुंनो हाया न'खराव नांज्लाया होननानै मिथिबायना सोरबा CMआनो जा सोरबा PMआनो जा बिसोरनि न'खरावबो नांज्लायनाय जायो बाट बेफोरखौ जों बुजिनांगोन आरो कन्ट्रल खालामनो हानांगोन आरो बै नांज्लायनाया जुमाय लोङालासिनो नांज्लायनाय नङा जुमाय लोंनासो नांज्लायनाय बै समाव थट गैयामोन स' बिनिखायनो एसे एनै कनसिडार होलायनांगौ एसे एनै अनलायनांगौ एसे एनै निमाहा होलायनांगौ खेमा होलायनांगौ आरोना स' बिनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो बिजुलि बसुमतारी बिनानावखौ अननानै फैफिनबानो जाबाय स' आं रायजो राजाफोरखौ जेसेबां हायो नैबे ब्रादारनि दुखुखौ नुनानै शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ जाहाथे जेसेबां खिनि हायो शेयार खालामदै लिंकखौ बे इउटुबनि लिंकखौ शेयार खालामबानो जाबाय आं मिन्थिया नोंथांमोना माबोरै शेयार खालामगोन वाट्सएपआव खालामो ना इन्स्टाग्रामावनो खालामो ना टेलिग्रामावनो खालामो ना बिनि गेजेराव फेसबुकआवनो खालामो अननानै नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय खुलुमनाय थाबाय